जाजोबखादोंब्रा नाथाय मावनो गोरोंफ्रा माबायदि मावो बरिया हाले फंबाय फियौसनि बुदिजों हाले नै माबायदि खालामो जुखामखौ सुनानै बेयावनो फोरानबाय बांगालाबो हाबावखालेरा ओरैबायदि मोजां जादों औ हनै आसोला बेनो बसा माब्रै बिदि जिनानै दोननो फोरमायगासिनो दं नै बांगाला एरै लाङो दुम्बा थेरानि रायजोफोर खस्थ'नि लांबाय नोंसोरो दुम्बाखौ मावना जानो गोसोब्ला नै बेबायदि खालामनांगौ सोलोंनानै ला फिसौ मावनानै जाग्राया बेफोरबायदि ओरैबायदि खाथिनि खालामनानै गोसो होनानै मावलानो खुनु थाखा फैसानि आंखाल गैया लाख खामायनो हायो लाख कौटि खामायनो हायो रायजोफोर मावना जारिखौ दाबाव बिनिखायनो जों गोसो होनानै जानांगौ बेसेबां थाखा दंबो औ खदाल लाबोलायबाय नै मावनोसै बेखौनो मावनो थाखाय खदाल लाना फैदों मोजां खोनासंना लादो रायजोफोर मोजां नायनानै सोनानै ला बेफोरजोंनो संसार जानो हायो न'खर खुंलांनो हायो रायजो राजा नोंथांमोन बेखौ बे भिडिअखौ मोजां शेयार खालामनानै नायनानै ला अननानै प्लिज मोनमाबाय नो हनै गोजौजोंबो नायदां गोजौजों ओंखारबायमोन गोजौजों हनै खिन्था ए बैजोंबो ओंखारबायमोन बैजों नै बिलाय नै बैजोंबो ओंखारखांबायमोन बिदिमोना फिसासोमोन नामाथाय बियो खादा मोनबाय बोनसै लाजायनिखौ खालामनानै हनै फिसासोयो हा बिमा लाना खानो होनखाबाय दा खानाय दे मोखां जालायबाय आरो ओरै मोखां जाबाय फिसाखौलाय फिसिबावनांगौ मावजिबो गैया मावजिजों होबायलां मावजिजों दोननो बायो आं हाबाय दा थुनाया जावबाय बिराफोरबो जावबाय थायोहाय मोनखा जिजोंल' खानो मोना